गारिनि बे खिथुनाव ओरै थायोना ओरै आन्दार ओरै थायो आं दा बांसिन गोसागौमोन नै आइ हेल' लोगोफोर नोंखौ हायेननि खुंस्टप फिन खेबसेबाव बरायबावबाय जोङो बेलेगाव थांदों रा पाठसालायाव थांदों बे जों दा जि गारियाव गाखोना बे गारिखौ एसे माबानाव लांदों आरोना बे डिलारनाव माबा खालामनो नागिरदों एसे ओमफ्राय नायलांबाय थादो दा पाठसाला मोनसिगोन बारा गोजान गैला नै दा जों मोनफैबाय नै बे श्रीरामनि बोराइखै आरो आगसिखै श्रीराम आगदाखै दं साखै बियो खोलाखै दं दा माबायाव हाबना फैबाय आरो नैबे नाम्बारखौनो होदोंमोन बेयाव ओमफ्राय माबा टिकेट मोनसे हरदों आरो फिसासा बे दा होदोंमोन दा थांसै नै ओंखारबोफिननायनि जों दा नै बेलेगाव दंफैयो आरो बेबायदि मा होनो बे गारिनि बे खिथुनाव ओरै थायोना ओरै आन्दार ओरै थायो आं नैदि थखन होगोन आरो थखन माने माबा होनो नागिरदों दा खोथायाव सोंफैदोंमोन नामोन आरो नै दा आङो अआरएस लोंदों आरोना अआरएस लोंनि गोथाव जायाखै आरो माबा ओंखामबो जाबोदों फुङाव जायाखैमोन सानफुआव जादों इसे ओमफ्राय दा इखो लोंनि इसे दहाय लाबोखादोंमोन आरो सिमलानिफ्रायनो ओमफ्राय दासो लोंसै खान्थि मोनलायदों नै दहाय नैबेखौबो होना लाबोदोंमोन आरोना नै बेखौ नुसराखैमोन आं नैखौ आन्दाज लाबायदोंमोन नैखौ सिथाबो होथ'वाखै सानदोंमोन आरो ना लानायखौ नुदोंमोन बे टलगेटफोराव फैसा दानोना लाखिनानै इखौ दानगोन आरो ना बेनिफ्राय फैसा सोखायो जायो बेयाव नै बेयावबो लोखि फुजा जादों आरोना नै श्री लोखि फुजा होननाय लिरनाय दं एसामिसाव नै बे दंफाङा जि हिटखारना नैबे रनजिलाबो माइ ओइयाव सिङाव थांनानै ओरै लाबाथाय मारगोन
आरो ओरै गोजौ लाबाथाय दिनै नै मार मोजां जाना दं सान्दुं दुंदों नै बोथोरा स्रां स्रां दिनै फुजा नायनो मार मोजां जाना दं बोथोरा नै स्रां स्रां एकदम नै सान ओंखारदों दा मोनायाव सान्दुं अखा हालाबो जानो हागोन ना मोजां जाबाय दिनै सोरबा सोरबा फुजा नायनो गोसोबा जोंनि गिदिराव एसे फुजा गेदेर जादों एसे ओरै खाथिखै सोनाबखै मेला जादों आरोना ओमफ्राय थांनो लुगैबो थांनो मोनाखै हाब्रु जाजोबो जाहैबाय जायगाया ओमफ्राय सोरबा सोरबा थांनो गोसोबा दिनै थांनो हासिगोन आरामनो ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ फर वाचिं बे फुर्नो मोनाखैमोन दा न'आव फैनानै बे फुर्नोसैखो ओइ नै होख्लायनोसै आं ओइ नैखिया नैबेखिया गानांगोन आरोना होमबा बांसिन गोसा जागौमोन नै आयै बेरासै माथो र' खनसे गाबोनि आयै